खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ कामरुप जिल्लानि नगरबेरायाव हाबानि सानखालिनो हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाननि रायजोफोरनि गेजेराव गिलु बालु बुलायनाय जाथाय। बे बुलायनाय जाथायाव 6 सुबुङा जखम जायो। बे जाथाया जादों नगरबेरानि फाकुरादियायाव हिन्जाव गोदाननि गेटआव स्प्रे सारनायखौ लानानै हौवा आरो हिन्जाव गोदाननि रायजोफोरनि गेजेराव गिलु बालु बुलायनाय जाथाया सोमजियो। बे गिलु बालु बुलायनायाव हौवा गोदाननि बिफाखौ लाफानानै गासै 6 सुबुंनि जखम जायो। बिनि गेजेराव गोब्राब जखम जानाय सासेखौ गुवाहाटीनि CMCHआव थिसननाय जायो। बिश्वनाथ जिल्ला गहपुरनि सासे बर' फालांगिरिखौ पिस्तल देखायनानै सानै सिनाय मोनै दुथांफोरा रां दाबिनानै लांनाय जाथाया सोराङाव फैदों। दिनै 22 एप्रिल खालि अरुणाचलनि पापुमपारे जिल्लानि सिङाव थानाय सिम्पु गहपुर तिनालियाव साननि समावनो सिनाय मोनै सानै दुथांफोरा इउनियन एबा आफादनि मुं लानानै गहपुर हलंगी गरायमारि गामिनि थागिबि बलेर' पिकआप सालायगिरि सान नार्जारिनिफ्राय पिस्तल आरो दिगार देखायनानै सिगि सग' खालामनानै 4,000 रां लानानै थाङो। बे जाथायनि सायाव अरुणाचल पुलिसनो केस होनाय जादोंमोन, नाथाय दासिमबो गोख्रों राहा लानाय जायाखै होननानै फोरमायदों फालांगिरि सान नार्जारिया। बिटिआर सरकारनि बाख्नायथाव हाबाफारि। दिनै बिटिआर सरकारा गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरनो रांनि चेक राननाय हाबाफारि लादों। बिटिआर सरकारा क'क्राझार बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म सावराय जथुम नब्लाङाव गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों क'क्राझार महकुमानि सिङाव थानाय मोनद' बिटिसि बियाबनि सा 9,200 फरायसाफोरनो 5,000 रांनि चेकखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गावनि आखाइजों राननानै होयो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे MCLA आरो MLA लरेन्स इस्लारियाबो नुजाथि दंमोन। कामरुप जिल्लानि नगरबेरायाव हाखौ लानानै दाङाबाजियाव 7 सुबुंफोरनि जखम जादों। दिनै आसामनि कामरुप जिल्लानि नगरबेरायाव अजद आली आरो जहिदुल इस्लाम गंनै नखरनि गेजेराव हाखौ लानानै जानाय दाङाबाजियाव गासै 7 सुबुंफोरनि जखम जायो। बे जाथायाव जखम जानाय सुबुंफोरखौ तुपारि प्राइमारि हेल्थ सेन्टाराव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो। बे जाथायखौ ओनसोलनि पुलिसा खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै थासारिखौ सामलायो आरो जाथायजों सोमोन्दो थानाय 2 सुबुंफोरखौ पुलिसा हमना लाङो। वाट्सएप बाहायग्राफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां। दानिफ्राय सासे सुबुङा मोनसे समावनो गावनि वाट्सएप एकाउन्टखौ 2 मबाइलाव बाहायनो हासिगोन। बे खौरांखौ मेटानि CEO मार्क जुकारबार्गआ गावनि अफिसियेल फेसबुक पेज आरो इन्स्टाग्राम एकाउन्टनि गेजेरजों फोसावनानै होदों। क'क्राझाराव अल बिटिआर कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खौरांगिरि मेल। जोबथेसालियाव 91 सान थानायनि उनाव उदां अख्राङाव फैना बिक्रम दैमारिनि खौरांगिरि मेल। जोबथेसालियाव लोगो मोननाय बारग' NDPफोरनि दुखुथिया थासारिखौ नुनानै गोसोआव गाबखांनाय फैदों होनना फोरमायो बिक्रम दैमारि बिथाङा। गाव कर्टआव हाजिर जानो थांनायाव गोबां बारग' NDPफोरखौ लोगो मोननायाव बारग' NDPफोरा बिथांनो सान्थि सुक्ति जानायनि उनावबो हाजिर जाफैनो गोनां जादों आरो केसआ बारायदोंसो। 5 बोसोर जानायनि उनावबो हाजिर जानांदों। सोरबा बुंदों 7 बोसोरनि उनाव, सोरबा बुंदों 10 बोसोरनि उनाव हाजिर जाफैनांदों सुक्तिनि उनाव होनना फोरमायो बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।